Wailah. Wayo. Nengani baby. Nengani baby. Ini mainau ini naisung. Ini malap deh. Ada kopi lah. Ye. Nengni fisala. Fisala tuh ayo. Macam boleh. Fisala. Baba iya gunda. Ma gunda hailai. Ada gunda. Nengni fisala. Manam nengni fisala nama. Nengni fisala nama manam. Swyma. Iya, Adi जाफैदो सोरा आदि होदो माइनाव नायसं इनो कुलु लाबदा आदा मोना मा मुगैबायो ओंखाम मुगैबाय उखैयाखै दुदु नै लोगोफोर नायनाय इयो दलदला उन्दुनो ओंखारदो जि किउटार सैमाया बोरैबा हामना लादो इयो जि आराम मोनखादो इबो बामना लानायखाय उन्दुनो ओंखारलायलांबाय बा iyo ini nana halong iyo Sita uन्दुनो ओंखारदो सैमाया नोंनिया फिसालाया दुदु होन कपिल ओइ कपिल दुदु होन मोजांबा दुदु होन लांबाय सिरि था लाखै रायलाय दुदु होन मा नाम दोनगोन नों इखो हो मा नाम पिटम नाम जायनो मा नैनि नामासो पिटम इनियासो पिटम मोदलाया इसो पिटमा enggak aku bilang halo नुवाखै इनो नै मोनसे खोमाना दोनगोन इयो सैमाखौ खावनासो लाबोदो नै इनो मालिकआ नागिरबोफिनबाय मालाय ini dangdinan लांबाय दसं bunda ya बुन्दा मा होनदो सैमाखौ लांनायखौ मा होनगोन नोङो हो bukan आइजोबा बानजो कबि भाजा दालि ओंख्रि इसोर माने दिनै ओइयावसो जायांदो माइनावखौ लानो मानसि गैयाना ओंखायनो दायो हैनोसै आं नै आसलाबो ओंखाम जायोनो सैमा सिखावा थौ हामफ्लायला थौ नै ओंखामा इना कपिल दरसो नै ओंखामा नोंनिया नैयाव जागोन एसे masih pilih saya ini nge manusia su siapa su mau su oh kenapa Renau, Mini, bola, bulu, manusia bulu. Lei hamat lagi tu saya. Renau, Mini deh, Mini ya, rangga dulu ya, rangga tu. Tahun aku lagi nak menikah, pasti. Oh, habana kau nalang je ye. Dah nak. Oh, dah. Bukan saya dah nak saya kamu dah betul. Bukan ni kamu tu nak saya bukan dia biar dam sih. Bukan ni daulah kasih senang. Daulah kasih sekolah je. दा खोनायालाय जेदोन मेदोन जायोमोन पासे एसे थिक नङायना आखाया दाखोनाया दा जोंहा माइनावनि टपिकखौसो नोजोर जाना दङ टपिकखौ खावना लांबा दाखोनायानो मा जाबावगोन मोजां दाखोनाखौ मोजां ओमफ्राय नो खासेया
Mana? Mana gini dong ya iya. Porsi kayak kuah, lengger jalan dong dia tengah apa ini dong. Lengger jalan dong, kain sayur sana ke sana dong gini. Ma. Olo, ma. Labwby. Sompreng thai bau đưa đà nè. Cơ mần, hành đi đâu. Kemun cek. Hai kilo tak. Richard saya mau dah. Tak bukan gulai na. Orang mesti yo. Orang mesti. Mobil kenai nana yang kenai. Mak. Hah? Manda? Manda le? Manda nenga? Makbol. Hah? Hah? Unda. Au. Ayah, fugele mani le. Fugele mani? Ayah. Fugele mani le. Mando hate mande. Thúc nó rơi ra gần hạt thế này với gia đình này. Hạt rơi gần, nâng nát được nào. Để mini để đấy mini sống. Để mini kêu gì để mini. Mini lại. Mini à? Mini à? Abang sana pun deh. Dah? Wah, teman-teman. Teman-teman. Dum deh. Ada. Ai, ukut tu nanti aro. Ukut tu. Oh. Ma, dum do. Ai mobil kiri kan dah heh, nengah bayi jikang bandung heh. Mako. Mobil usu, masih berkena. Kepit yang nah heh, Jikang doso. Ayo saya ikut saya. Ikut saya. Này जोंहा न'आ जाला नालाय इयावनो खारै जिरानदो. बाबाया लोगोना फैदों. आइया जिरानदो. मैगं फोबाबो कत्त' आराम जागौमोन ना? आलुखौनो गायनांगौमोन लारि-लारिनो. बिबार बागान बायदि नुगौमोन. नोंबो मा मावो न'? नोंबो? ओमफ्राय नै दहायो ट्रेक्टरजों हा लाबोदोंमोन आरोना इयाव न'आव हा खोनानै लिरनोसै होननानै ओमफ्राय नै ओरै खारै जिरबाय दं आइया लेंग्रि जानानै सियाराव सोनानै जिरनांबाय ए मा जादो इखो दाउआ जाबाय दाउब्लुरा बुरा आथा आथियानो जाजोबदो बारा जादो ओमफ्राय इयाव बेसे दं आखाथाम इयाव नों मा होनो दांथाम ओइ दांसो दंबावो र' गाबोन समनि दांगोन साननि दुस्थ'आबो उन्दुलांबाय नै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय